लं ट्राइबेली दलाइ त्रिपुरा 48 करमसरानि बिसिंग खबजाक हुको तैसा आमचाइ एबा दुमासरा आमचाइयो काइथाम कतर कतर सामुं खाइजाकनाय एक नम्बर तंगो सुपार मार्केट 2 नम्बर सामुंगो तंगो टीटीएडीसी कताल आईएस ऑफिस एबा आईएएस ऑफिस खाइजाकनाय ताई आरो खाइजाकनाय उर्सपट कमप्लेक्स बो खाइजाकनाय कक्टमान बिसिनि सेमानखा हापां थांगो हापां फायो yang दुमासरा आमचायो मार्केट खाइनाय हनै एबा सुपार मार्केट खाइनाय हनै अबा हेके बाजेट अंगुरि फाइमानि रंनो ताइसा अजे सुपार मार्केट खाइनायनि कक्टमा किफ्लि थांमानि एबा अबाहाय सामु हुमुं किफ्लि थांमानि तैयै अबाहाय सामुरो खालायजागलिया दुमासरा आमचायो आबोनि बागैनो दुमासरा आमचाय एबा हको तैसा आमचायो हाति नायथरिमाया हाति फरिमाया एबा फालनाय ताइ पाइनाय रंनि बागै सेब गरै हिनै कक्टमा पाइथागो साविमानखा 2021 बिसिओ तिप्रा मथा आसामनि बिसिंतैनो टीटीएडीसीओ तिप्रा मथा सरकार खाइमानि बिसिंतै ताबो गोबांमा एडीसी आमचाइरगो अबाहायखनो मार्केट खाइनानै ताइ अफिसियेल खाइनानै ताइ अबाहायखनो फालनाय ताइ पाइनाय रंनि बागै लुकुरंनि बागै हामक्राय खाइनानै कक्टमा ताबो तरक नुजागै फायो अबाहायखनो तिनि 48 करमसरानि एमएलए खागोनां माया गोनां लोको हदानि बुसकांगो बासावै सालब्रुम ब्रुमनो चुबा मुंरि तंनाय एबा सामुं गाहाम तां तंनाय चौगिया नुखुंनि तिप्रासा लुकुरक मासाया मानया तमन जरावो लामा काहामा हिमया ते काहामा नंया जों फेरां मान्या अंगै तमनि जरावो चौगिया नुखुंनि लुकुरंनि बुसकांगो थांगै सालब्रुम ब्रुमनो चुबावै तंनाय 48 करमसरा कन्स्टिट्युएन्सिनि लुकुरक गोबां बुटबाय कप्लायखै रहरजाक एमएलए बरंगनां पलदांसु बनिजी साकबाय थांगै तिनि विजिट खालायनायखा दुमासरा आमचाय एबा हुको तैसा आमचायो लगिबो तंगो दलाइ डिस्ट्रिक्टनि डीडीए एग्री ताइ एजुकेटिव इंजिनियर ताइ 48 करमसरा ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट अभिजित तिप्रानक हबै मानजाखा तिप्रा मथा ताइ डिपार्टमेन्टनि जुदा जुदा आदं नायनायदि एमएलए बरंगनां पलदांसु तामुसावै खोनारिखा तिनी बबो थायो ताम विजिट खाइजाका तिनी दुमासरा हाति आसुक बसर मोर देन 100 इयर्स खना दुमासरा हाति माने कासा अर्गानाइज मार्केट करे सगां रको प्रोजेक्ट फाइका किफली थांका गायाबनो तिनी आं ऑनरेबल मिनिस्टर बाय बसगांगो कक सालायखा ओमफ्राय गोबांमा कक एक्रेक लाखा जे मार्केट करे हाइ करे कत किछु गोबांमा हापां फायो थांगो ओमफ्राय डीडीए नो सामानि उलो याकुलो डीएम बाय कक सालायमान याकुलो तिनी बरक फाइका असिस्टेंट इंजिनियर फाइका एग्रीनि ओमफ्राय एक्जिक्यूटिव इंजिनियर फाइका डीडीए फाइका ओमफ्राय बाद बाकी स्टाफ रक बतंगो गावरो कासा वेल ऑर्गेनाइज कासा प्लान खाय मार्केट सनामनानि दुमासरा हातिगो ओमफ्राय आबुनि याकुलो ताइकेसा नायखा आईएएस ऑफिस टीटीएडीसी नि आईएएस ऑफिस नि बागै ओमफ्राय आबुनि परे ताइकेसा थाइ नायखा ताकानि उखलको नुगुइमानना अब खाय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स खायनानि बागै चिनरो गोबांमा थांनाय दंगो चिनि स्टूडेंट्स रक चिनि चाराय रक सारि कलायखनो उनको स्कूल फिलो जागा करै रकं लायो आमबागै अरो जेहेतु जागा 6-7 कानि अब वेकेंट कलाय दंगो जखन चंगबनो तांनि यूज खाया तंनायबा ए आबनो नायनो आबनो रगै जों कासा प्रपोजल मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नि बागै ओ ताबुनि जागा नायमानि हामबाय।